आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ मानोना जेनेबा फुल स्क्रिप्टखौ आंबो मोजाङै मिथियाखै मानोना बे सावथुनाव आङो एसेल'सो गादों आरो नाथाय एसेल' गादोंबाबो स्ट्रं आरो केरेक्टारा ओमफ्राय बेखौ आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ ओमफ्राय बे फिल्मखौ नायनो जे एथ'बां बुरजा मानसि फैदों आं बेखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ आङो बेयाव माने बिमानि रल लादों ओमफ्राय माने प्रडिउसारनि फिसालानि आरो बिनि बिमानि रल लादों आरो आङो मोनदों मानोना आं आदा सपनजों सिगांबो मावखांबाय नालाय आदा सपननि फार्स्ट मुभिया दिल्ली टु बड'लेण्डमोन ओमफ्राय बेयावनो आं मावखादोंमोन आरो ओंखायनो माने एक्सपिरियेन्सा आंना गोदान नङा आदाजों माने गोजामखा ओंखायनो आरो मोजां मोनदों जों माने सावथुन गानानै मोजां मोनखायो नालाय जेराव माने ओंखायनो मोजां मोनदों आरो औ फैफिनगोन आरो नेक्स्ट आंना प्रजेक्ट दङ नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो शुटिंआ बे बोसोरनि औ दा बे बोसोराव बे मोनसेखौनो लादों आङो आं बेखौनो सानो माने सिगांबो नायबोदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिदिनो अनसायबोदों ओमफ्राय दाबो माने अनसायबोदों आरो सिगांसिम माने इयुनसिमबो जाहाथे अनसायबाय थायो बेखौनो आं लुबैयो आरो